बेयो जोंनि एक्स एनडिबिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनबा जोंबो दुखु मोनदों बे खोथाखौ बा बे निउसखौ नुनानै। मानो होनबा जों ओरैनोब्लाबो जोंहा एक्स एनडिबि नंथारगौ एक्स एनडिबिफ्रा ओरैनोब्लाबो जोंहा दुखु दाहायाव गोलैनानै दंखायो। आरो बिनि सायावनो दिनै नंखाय सासे पाब्लिकआ एक्स एनडिबिनि मुं लानानै बिदि हिनजाव लानानै खारनाय बाथ्राया जोंहा बिराद लासिंसिं। जोंनि थाखाय माने बुंनो हायै बा फोरमायनो हायै बे दुखु। दिनै जोंहा एक्स एनडिबिफ्रा गोबाङानो जा दुखु दाहाजोंनो जोङो न'खर संसार जानानै दंखायो। बे हिसाबै जोङो जोंनि आफादखौ लानानै बा जोंनि गुटखौ लानानै बेबायदि गाज्रि मुं मोनोब्ला जोंहा गोसोआव दुखु मोनो। आरो बे दैमु सरगियारिया बियो माब्लाबाबो एनडिबि नंखाया। जोंहा बेयाव जोंनि बे एरियायाव साबैसे केडार दङ जों मिथिखायो। आरो जों बे मानसिखौ सिनायानोमोन। आंथ' एक्सुवेलि आं सिनायानो बे मानसिखौ, खिन्थु नुनानै आं आसरित मोनदों। आरो बिनि खाथि खालानियानो दंजोबो जोंहा नै दा देवलें देवलें बिसोरनो बिसिनि खाथिनि। गतिके बिहा एक्स एनडिबिनि नाम लानानै बिखौ जाय न'खरा केस होदों बिसोर न'खराखौबो जों एसे दुखु मोनदों। मानो होनबा जोंनिफ्राय एसे सोंस्लुनांगौमोन होनायनि सिगां नंमारगोना नंमारा माब्लानिफ्राय एनडिबि बेखौ सोंनांगौमोन बिसोरो। बिदि डाइरेक्टलि जोंनि एक्स एनडिबि रन्जन दैमारिनि नाम लानानै केस होनायखौ जों मोजां मोनाखै बा जों दुखु मोनदों। बिनि थाखायनो जों आरो मा फोरमायनो, जाहाथे बेखौनो खावलायो आंनिफ्राय बेखौनो खावलायहरगोन बे न'खरखौबो, हिनजावसानि न'खरखौबो। जायहा सोरबाया गोसथोनानै खारलांदों, सोरबाया लानानै खारदों, बियो गावसिनि पार्सनेल खोथा। बेयाव जोंनि एक्स एनडिबि माबाखौ लाबोनाङा। मानो होनबा बेफोरो पार्सनेल मेटार। सोरहायाबा गोसथोलायनानै बा गोरोबलायनानै खारलांदों जानो हागौ। बेखौ एक्स एनडिबिखौ बदनाम होनाया बे जोंनि थाखाय मोजां जायाखै। दा न'खरखौ जों बेखौनो आंनिफ्राय बेखौनो बुंहरो बा जोंनिफ्राय बेखौनो जों एक्स एनडिबिनि जानानै बुंहरो, जाहाथे नंखाय नंला खोथाफोरखौ बेबायदि एक्स एनडिबि मुं लानानै जाहाथे नंखाय फोलानाङा बा नंखाय बेफोरबायदि निउस ससियेल मिडियाफ्राव होनाङा। जोंहा समस्त बर' जाथिनि थाखायबो लासिंसिं जायो जोंहा बे हिनजाव लाना खारनाय माबा लाना खारनाय। ओंखायनो जाहाथे न'खरा जोंनि एक्स एनडिबिनि जानानै केस होदोंब्लाबो जाहाथे बेखौ बोखांनानै लाफिनो, जोंनिफ्राय बेखौनो आं खावलायहरनाय जायो। मैयानिफ्राय जोङो मोनसे निउसखौ जोङो नुनो मोनदों। निउसआनो जाहैबाय तामुलपुर थानानि बेन्दोङाव थानाय गसाइगामि गामिनि दैमु सरगियारिया सासे सिख्लाखौ बिदिनो लाना खारदो। जों बे निउसखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसे दैमु सरगियारिखौ मा होनगोन एक्स एनडिबि आर्मि होननानै निउसाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो एज ए एक्स एनडिबि आर्मि हिसाबै जोङो दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला आंबो मा होनगोन गसाइगामिनिनो। आंनि मुङा बि दौलें। आङो रन्जन दैमारि ग्रुपनि सासे सोद्रोमामोन। दा बे हिसाबै आङो सोमोनांदों निउसखौ नुनानै, बोरैहाय दैमु सरगियारिया एक्स एनडिबि आरडिनि जाखो। बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनानै जोङो क्लियारलि फिन माने फोसावनो थाखाय जोङो माने नोंथांमोनखौ लिंहरदों। मा होनगोन दैमु सरगियारिया कुनु माने एनडिबि नङा। बिथाङा माने माबोरैहाय माने गावखौ एनडिबि होनना लानानै बा सोरनिबा न'खरनि सिख्लाखौ सिगि सग' खालामनानै माहाबा दैखारलांदों ना मादों जों बेखौ मिथिया। खिन्थु निउसाव नुनानैसो जोङो सोमोनांदो दे माने बिथाङा माने एक्स एनडिबि आर्मिमोन। दा जों दुखु मोनदों एक्स एनडिबि हिसाबै। जों एसेबां बोसोर माने संग्राम खालामनानै फैबाय। दिनैहाय जोंनि माने एक्स एनडिबिनि बा एनडिबिनि बेफोरबायदि जोङो बदनामखौ मोनफेराखैमोन। दा बेनिखायनो दिनैहाय जों क्लियार खालामनो थाखाय माने दिनैहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो। जोंथ' माने मा होनगोन सिगांनिफ्रायनो
जोङो बिदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबायानो दङ जे जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो सोरनिबा माने माबाजों गोबां माने एनडिएफबि नङै माने सुबुंफोरा नाम माने बेफोरबायदि दैथायहरदोबो जानो हागौ दा बेनिखायनो प्रपारलि माने पुलिस प्रखाखनखौ माने भेरिफाइ खालामनो थाखाय जायफोरानोखि हार्डकर एनडिएफबि जेन बिथांमोना माने मा होनगोन सरकारनि जा जोङो मोननांगौ एक्सक्रेसिया जों बेफोरखौ मोननो हायो दिनैहाय जोङो नुनो मोनदों जे गोबां पाब्लिकफोरासो दिनैहाय सरकारनि जा जे गोबां पाब्लिकफोरासो दिनैहाय सरकारनि जा सुबिदा बा 4 लाख दा बेखौ जोङो मोननायखौ जोङो एसे खोनादो आरो बेफोरबायदि जानानैबो थांदो दा बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों माने फोसावनो सानो दे दैमु सरगियारिया कुनु एनडिएफबि नङा जे दिनैहाय जोङो दुखु मोनदो जे बेनिखायनो आरो न'खरा जों मोनसे माबाखौबो नुबावदो जायानोखि न'खरा एजार हैदो एजार हैनायाव नुदो दे माने एक्स एनडिएफबि आर्नि बेफोरबायदि माने एजार हैनायखौ नुदो खिन्थु बिदि माने जिहेथु जों बेवहाय गोबाव बोसोर कंग्राम खालामनानै फैनाय मोनसे गामिनिनो हिसाबै माने जोंफोरनियावबो एसे सोंनानै माने माबोरै खालामनाया मोजां जागोन मागोन एसे माने माबाफोरखौ नलेजफोरखौ लालायनानै खामानि मावनांगौमोन दिनैहाय 34 बोसोर माने एनडिएफबिआ कंग्राम खालामनानै 2020नि 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा खालामदो दिनैहाय एनडिएफबिफोरखौ बेफोरबायदि माने नाबां जाबां सोरबा माबानानै दिनै एक्स एनडिएफबिफोरखौ लासिंसिं खालामनाया बियो मोजां जायाखै बेनिखायनो आङो बिथांनि न'खरखौबो आं दिनैहाय खावलायहरगोन एक्स एनडिएफबि हिसाबै जेन बिथां जायानोखि सिख्लासानि न'खर बिथांमोना माने एफआर हैदो जे एक्स एनडिएफबि होननानै जेन बिथांमोना माने बे कागजखौ बोखांनानै माने लाफिननानै इनिफ्राय गावसोरो सासे बिथांखौ माबायदि जों माने केस होयो बिसोरनि खोथा बेनि सायाव बेखौनो बुंनो लुबैयो जे थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जोङो भारत सरकार असम गभर्नमेन्ट आरो जोंनि एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो आबसु गासैबो जोङो जथायै माने मोनसे सुक्ति खालामनानै थांदों बेनि उनाव जोङो एनडिएफबि आफादा जोङो आर्मस गथायनानै आर्मसखौ माबा मोनगोन आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनाव दिनैहाय जोङो बेफोरबायदि जाथायखौ जों खोनायो जे माहाबा बिदिनो सिगि सग' खालामनानै मानानै बायदिसिना जाथाय खालामनायफोरखौ जों नुहुरदो दा बेनिखायनो आङो खावलायनो हरनोसो लुबैयो दिनैहाय जायफोरानोखि माने जोंनि एक्स एनडिएफबि फोर दङ गासैबो जेन माने मा होनगोन रायजोफोर माने गोरोबलायनानै बयबो माने रायजो जालाङो आं बेखौसो दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय